थला सना नतुन हे पाय पुराना तुना पाय नतुन बिया हुआ तो पावो नतुन तो पावो पुराना तो নহয় दे एक तोला सोना अरे आराम से कोनबा मोटा लगत आराम से मिलाई फैलाई नतुन बिया होसे बोले सार्टिफिकेट दिले होले आरो पावो हे लागे रामाया मा बुंदों हौवा सासेफ्रालायनो हिनजाव सानै साथाम लानांगौ गावनो लाना बिमा खर'आ गावनो सना होगोनलायनो जों बे हाग्रामानाव जोङो ज' थांनानै जों गासिबो महिलाफ्रा थाङोबा गाव लानो हागोन नामा आरो जों बे हाग्रामाया फैयोबा बेखौ दख'नाजों फिथरजों जोख्लोबगोन जोंनो नाङा जोंनो गोदान सरखार नांगौ गोदान हारि नांगौ जोंनो आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय प्रमद बर' सारखौ नांगौ जोंनो